खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 जानुवारि शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबाफोर जेंनानिफ्राय रैखा मोननो हागौ, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। वृष राशि, गावनि लानाय थांखियाव जेननांनो हागौ, गोसोखौ लोरबां मोनगोन। मिथुन राशि, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन, गोबां खामानि मावनो गोनां जानो हागौ। कर्कट राशि, गोहो बोलोनि गोनांथि जानो हागौ, गोसो गोरा जानांगोन। सिंह राशि, सानै आंगोनि गेजेराव सन्देह जालायगोन, सोमोन्दोआ गावस्रानायनि लामायाव फैगोन। कन्या राशि, गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागोन, मोजां सान। तुला राशि, नोंथांनि बिबाना गाहाय फारसे फैगोन, गोसो बायनाय मोनगोन। वृश्चिक राशि, नोंथांनि साननाय हनाया मोगथां महर मोनगोन, गोसोआव रंजाखांनाय फैगोन। धनु राशि, गोजान जायगायाव दावबायहैनो मोनगोन, गोसोखौ खुसि मोनगोन। मकर राशि, नोंथाङा सोरजोंबा थगायजानो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि, देहायाव माबाफोर बेराम आजार जानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जा। मीन राशि, खामानिफोरखौ जाफुंहोनो हागोन, थांखिसिम सहैनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।